सानसेमानि समनि गेजेराव हरनि समा बयनिख्रुइबो निजोम जायो। जेब्ला दावराव दावसिया सिरि जायो अब्लाना सुबुंफोरा एबा मानसिफोरा उन्दुलाङो आरो थानाय खथाया खोमसि निजोम जायो आरो बे समानो जोंनि थाखाय थांखि लानायनिबो मोनसे मोजां सम जायो। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेला जोंनो फोरोङोदि हरनि समा खालि जिरायनायनि समल' नङा, नाथाय हरा आत्मानिबो मोनसे सम। बे समावनो जोङो सानसेमानिनि जाना थांनाय खामानिफोरखौ गोसोखांफ्लायफिनो एबा जोंनि गोसोआव जोङो लाबोफिनो। जेब्ला जोंनि सानस्रिफोरा रोखा जायो, जेब्ला जोंनि आत्माया मोनानि समाव इसोरनि खाथियाव सफैयो आरो बे समावनो गोबां मानसिफ्रा गोरोन्थि खालामो। जाय गोरोन्थिफोरा लासै लासैयै जोंनि बोर मोननांगौफोरखौ बन्द खालामनानै होयो। नंगौ अनजाग्राफोर, सानसेमानिनि मावख्रुबनाय, सानसेमानिनि समाव आरज खालामनाय, सानसेमानिनि समनि गेजेराव उदै बासि थानाय, सोरखौबा मदद खालामनाय एबा सेबा खालामनायफोर, बेफोर गासैखौ मावखांनायनि उनावबो जोंनि हरनि मोनसे फिसा हुदायानो जोंखौ बोरनिफ्राय होबथानो हागौ। मानोना उन्दुनायनि सिगांनि जि थासारि दङ, बे थासारिया मोदोमनि थाखायल' नङा, नाथाय बे थासारिया एबा बै समा आत्मानि थाखायबो। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन गितफोरनि 4 नाम्बारनि 4 सिरिया ओरैहाय बुङो, अब्ला नोंसोरो थोर थोर गिदो आरो फाप दाखालाम आरो गाव गावनि बिसनाफोराव गोसोजों गोसो सिरि थादो। अनजाग्रा प्रियफोर, गोसो होगोन, उन्दुनायनि सिगाङाव जोंहा जि गोसो दं, जि साननाय हनायफोर दङ, बैयो जोंनि थाखाय गोबां गोनांथिथार। उन्दुनायनि सिगाङाव जुदि जोंनि गोसोआ अशान्ति दङब्ला एबा गोजोननाय गैयै जानानै दङब्ला, जुदि नोंथांनि गोसोआव रागाजों बुंफबनानै दङब्ला, जुदि जोंनि गोसोआव उन्दुनायनि सिगाङावनो फाप दङब्ला, अब्लाना बियो नोंथांनि एबा आंनि साननायल' नङा, नाथाय बियो मोनसे बेगर आरो जाय बेगरखौ मोनाव फोनाय जायो, फुङाव बियो फिथाइ लानानै फैयो। अनजाग्रा प्रियफोर, जोङो दिनै बाइबेलनि बायदियै बै मोनबा गोरोन्थिखौ नायगोन जेरावहाय जोङो उन्दुनायनि सिगाङाव खालामो आरो जोङो गोबां समाव हमदां हायादि जोंनि बोरफोरा मानो थाबथानानै दङ। अनजाग्रा प्रियफोर, बे गोरोन्थिफोरखौ सहस होननानै साननानै लानो नाङा, मानोना गोबां मानसिफोरा 5थि नाम्बारनि गोरोन्थिखौ मोनथियालाबानो मावो आरो बे गोरोन्थिफोरानो जोंनि आत्मिक जिउखौ लोरबां खालामबोयो। दानाब्ला अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, नोंथांमोननो सेथि गोरोन्थिखौ दिन्थिनानै होनो नागिरबाय, जाय गोरोन्थिखौ जोङो उन्दुनायनि सिगाङाव मोनथिनानैबो एबा माब्लाबा मिन्थियालाबानोबो मावफ्लाङो एबा मावो। बेनिखायनो गोसो होनानै खोनासंगोन आरो गोसो होनानै नायलांगोन। सेथि गोरोन्थियानो जाहैबाय सानसे मानिनि समखौ अजद आपुति खालामै खालामैनो बारहोनाय। अनजाग्राफोर, गोसो होनानै खोनासंगोन, बे गोरोन्थिया ओरैबायदि सरासनस्रा अरायबो जाबाय थानाय गोरोन्थि, जायखौ गोबां मानसिफोरानो गोरोन्थि होननानै साना। बे खामानिया गोबां सिरि सिरि जायो, बेयाव होख्रावनाय थाया आरो बेखौ गुबुना मोनथिया। जानो हागौ जों उन्दुनायनि सिगाङाव एरैहाय बुङो, दिनैनि साना आंनि थाखाय गोबां गाज्रिमोन, आंहा मानो सानफ्रोमबो एबा अरायबो बेबायदिल' जाबाय थायो, रावबो आंखौ गोनांथि होननानैनो साना एबा सनमानखौनो होआ, आंनि जिउआव जेबो मोजाङानो सोलिबाय थायाखै। अनजाग्रा प्रियफोर, गोसो होगोन, नों रावखौबो रायाखै, नोंथाङा रावजोंबो नांज्लायाखै, नाथाय नोंथाङा अजद खालामदों आरो बे गोरोन्थिखौनो गोबां ख्रिस्टियानफोरा सानफ्रोमबो खालामो। अनजाग्रा प्रियफोर, बिसान बिजाबनि 14 बालाबाव इजराइलारिफोरा मा खालामदोंमोन मोनथिगौना? इजराइलारिफोरा खुलायै बिग्रायखाङाखैमोन, बिसोरो अजद आपुतिसो खालामदोंमोन आरो बे अजद आपुतियानो बिसोरखौ गोबाव बोसोर सैहोबाय। जि जायगायाव सहैनो थाखाय केवल 11 दिनल' नांगौमोन, बै जायगायाव सहैनो थाखाय गासै 40 बोसोर नांबाय। अजद खालामनाया फोरबोखौ एबा इसोरखौ बेबायदि बुंनाय जायो जे, अ फोरबो, नों आंनो दिनै सानसे मानि समाव जिखिनि होबाय, जा होबाय, बै होनाया आंनि थाखाय थोजासे नङा होननानै बुंनाय जायो। आरो जेराव साबायखर बावनाया जोबलाङो एबा साबायखर बावनाया थाया, बोर होनायनि बोहैनाया लासै जायो एबा बोर बोहैनाया गैया जालाङो। गोसोआव लाखिगोन, साबायखर बावग्रा गोसोनियाव बोरा बांलाङो, अजद खालामग्रा सुबुंनियाव एबा अजद खालामग्रा गोसोआव बोरा बांलाङा। गोबां मानसिफ्रानो आरज खालामो, नाथाय साननि जोबनाय फारसे अजद खालामो। बेबायदि बेरेखा बाथ्राफोरानो बोर होनायखौ होबथायो। सानसे मानिनि समनि गेजेराव जों जिखिनिखौ मोनबाय, बै मोननायनि थाखाय जों हामबाय होनो रोङाखै एबा जों इसोरखौ हामबाय होआखै, नाथाय जों जिखौ मोनासै बै मोनैखौ लानानै दुखु जानानै उन्दुलाङो आरो बेबायदिनो लासै लासैयै गोजोननाया जोबलाङो आरो जोंनि फोथायनायाबो लोरबां जालाङो आरो सोमोनांथावखौ नुनो गोनाङाबो गैयै जालाङो। जों बेबायदि जानायखौ हरखाबै एबा गोख्रै एबा लोगो लोगोनो नुनो मोना, नाथाय बियो सिंनिफ्राय एबा गोसो सिङाव खामानिखौ मावजेनो। बेनिखायनो दिनै मोनसे खामानिखौ मावदो, उन्दुनायनि सिगाङावनो माब्लाबाबो अजद खालामनो नांलिया। दिनैनिफ्राय उन्दुनायनि सिगाङाव अजद खालामनो नाङा। साना गुसुङानो जाथों एबा
माबा मोनसे गोब्राब समानो जाथों अब्लाबो फोरबोखौ हामबाय होदो। दिनै सानसे मानिनि गेजेराव आं जिखौ मोनबाय बेनो आंनि बोर। जेराव हामबाय होननाय थायो, बाख्नायनाय थायो, बै बाख्नायनाय हामबाय होननायानो फैनो गोनांनि आरोबाव मोनसे बोर जायो। आरो जेरावनो अजद आपुति थायो बेयावनो बोराबो नांथायो। अनजाग्रा प्रियफोर, दानाब्ला जोङो नैथि गोरोन्थि फारसे आवगायलांदोनि। बेनो जाहैबाय उन्दुनायनि सिगाङावनो गाज्रि सोदोबफोर बुंनाय एबा गाज्रि बाथ्राफोर साननाय आरो गिनायजों उन्दुनाय। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो सानसे मानिनि खामानि दामानि मावनायनि गेजेरजों मोनाबिलिनि समाव एबा मोनानि समाव जेब्ला जोङो फालाङाव एबा बिसनायाव जिरायो आरो सानो आरो जों बुङो आंहा दिनै बे खामानिया जायासै, मा मिथिबावगौ जाफुंगोन ना जाफुङा, आंनि न'खराव जेंनाया बांनायनिख्रुइ बांगासिनोसो दं, आंहा गोबां दाहारफोर जाबाय, आंनि दाहारफोरखौ आं फोजोबनो हागोन ना हालिया। अनजाग्रा प्रियफोर, गोसो होगोन जों बेबायदि सिटुएसनाव जि सोदोबफोर बाहायो, जि बाथ्राफोर बुङो, जिखौ सानो, बियो जोंनि केबल सोदोबल' नङा, जोंनि साननायल' नङा। बेबायदि बुंनायफोरा जों गावनो बुंथिनानै लानाय जायो। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन बिजाबनि 8:26 सिरिया ओरैहाय बुङो, नोङो जे रायो बेनो नोंखौ फोथांनानै लाखिनो एबा फोथैनो हागौ। बिनिखाय नोंनि रायनाय बाथ्राफोरनि बिथाइखौ नाजावथारनांगोन। बेनि माने जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय जिथु सोदोबफोर एबा बाथ्राफोर, बै बाथ्राफोरा जोंनि जिउआव आशीर्बाद लाबोनो हागौ, नङाब्ला आशीर्बादखौ बन्द खालामनो हागौ। दानाब्ला दान्दिसे समनि थाखाय साननानै नाय जे जोङो सानसे मानि समनि थाखाय आरज खालामबाय जे अ फोरबो आंनि जिउआव बोरखौ हर, आरो बिनि उनावनो मोनानि समाव बुंबाय जे आंनि जिउआव जेबो मोजाङानो जानो हाया एबा आंनि जिउआव जेबोआनो मोजां जाया। अब्ला जों बेबायदि बेलायाव गावनिनो आरज खालामनायखौ जों गावनो दानथेनानै लादों। अनजाग्रा प्रियफोर, हरा बै सम जेब्ला जोंनि साबकनसियास गोसोआ बांसिन आजावग्रा जायो। उन्दुनायनि सिगां जों जा बुङो बियो जोंनि गेजेराव मोनसे बेगर बायदि थायो आरो फुंबिलियाव बियो जोंनि सानस्रिखौ दिथा होयो। जुदि नोंथाङा गिनानै उन्दुयो अब्ला नोंथाङा गिनायखौ फिसियो। जों जुदि निरासा बाथ्रा बुंनानै उन्दुयोब्ला एबा निरासा जानानै उन्दुयोब्ला अब्लाना जोङो निरासाखौ बोलोगोरा खालामनाय जायो आरो बेबायदि बेलायाव जोंनि फोथायनाया लासै लासैयै लोरबां जाबोयो आरो जोंनि आरज खालामनायाव साहसफोरा लोरबां जालाङो। जों गिदिर बोर मोननो गोनां नेनायखौ बन्द खालामो। बेफोरनो इसोरनिफ्राय फैनो गोनां बोरफोरखौ हमथायो, मानोना इसोरा जोंनि फोथायनायनि गेजेरजों खामानि मावो। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन जाकबनि 7:6-7 सिरिया ओरैहाय बुङो, नाथाय नोङो जेब्ला आरज खालामो अब्ला नोङो मुंबो गोनो गोथो खालामालाबा फोथायनायजों बिनो नांगौ, मानोना जायहा गोनो गोथो खालामो बियो बारनि बुनायजों जाखांनाय लैथोनि दोहौ बादि बारजों बुखारलांजायो। बेबादि मानसिफ्रा फोरबोनिफ्राय माबाफोर मोननो बरसा दा खालामथों। अनजाग्रा प्रियफोर, गोसो होगोन जोंनि जि सन्देह खालामनाय, बे सन्देह खालामनाया केबल जोंनि साननायल' नङा एबा साननायावल' थायाखै, बियो जोंनि सोदोब जानानै फैदों एबा सोदोबावबो सफैबाय। जुदि जोङो उन्दुनायनि सिगाङाव बुङोब्ला एबा जों उन्दुनाय समाव बुङोब्ला नायनि मा जायो होननानै, अब्लाना फोथायनायखौ नागारनानै फोथायनाय गैयैखौसो फोगासिनो दं एबा जाखांहोगासिनो दं। आरो जेराव सन्देह दं बियाव आशीर्बादा अरायनि थाखाय थाबाय थाया। अनजाग्रा प्रियफोर, गोबां फोथायारिफोरानो फुङाव सिखारनानै बुङो जे आंनि आरजनि फिननाया मानो फैयाखै होननानै गोबाङा बुङो। जानो हागौ बै मोनाव बुंनाय सोदोबफोरानो आरजनि फिननायखौ हमथानानै दोनदों। जों गोबां समाव गियो होननानै बुङो आरो जों गोजोननायखौबो जोङो मोननो हास्थायो। जों गोबां समाव निरासानि बाथ्राखौ बुङो आरो जों गोबां समावनो सोमोनांथावखौबो नायनो हास्थायो। बैफोर बुंनायफोरा, बैफोर साननायफोरा गासैबो इसोरनि उल्थायै एबा इसोरनि बिरुद्धिनि भाषाफोर आरो इसोरा बैबायदि उल्था सानग्रा मानसिफोरनियाव खामानि मावा, नाथाय जायफोरा फोथायो बै फोथायग्राफोरजोंसो खामानि मावो। उन्दुनायनि सिगाङाव बुंनाय जि सोदोबफोर, बै सोदोबफोरा जोंनि आत्मानि जोबथा बुंथिनाय सोदोबफोर जायो आरो बै बुंनाय सोदोबफोरानो फैनो गोनां फुंनि दिसाखौ थि खालामो। जों जुदि अरायबो एबा सानफ्रोमबो जुदि अजदखौनो खालामबाय थायोब्ला, सानफ्रोमबो गिनायनि बिसयखौनो बुंबाय थायोब्ला, आं यज्ञ नङा होननानैनो बुंना लाबाय थायोब्ला, अब्लाना जोङो मिथियालाबानो जोङो जोंनि आशीर्बादनि दरजाखौ बन्द खालामनानै लानाय जायो। अनजाग्रा प्रियफोर, दिनैसिमबो नोंथाङाबो जुदि गिनानै आं गियो होननानै बुङोब्ला, आंहा निरासा दं होननानै बुङोब्ला, आंहा आंखालफोर दं होननानै बुङै बुङै जुदि उन्दुगासिनो दङब्ला, बेखौ दिनैनो सोलायनायनि सम। गिनाय दं होननानै दाबुं, फोथायनाय दं होननानै बुं, जोबनाय गैयै जेंना दं होननानै दाबुं, गासैबो इसोरनि इच्छा, इसोरनि हास्थायनाय बायदि जागोन होननानै बुं, आंनि गासैबो इसोरनि आखायाव दं होननानै उन्दुनायनि सिगाङाव बुं, आंनि थाखाय इसोरा खामानि मावगासिनो दं होननानै बुं, आंनि आशीर्बाद एबा बोर मोनगोना माब्लाबाबो थाद'नो हानाय नङा। जि सोदोब
सोदोबफोरखौ रावफोरखौ मोनाव बुङो, उन्दुनायनि सिगाङाव बुङो, बै बुंनायफोरानो फुङावबो जागायजेनो एबा फुङावबो बेबायदिनो जायो। बेनिखायनो उन्दुनायनि सिगां सावनि बाथ्राफोरखौ बुंनानै उन्दुनो नाङा, नाथाय आशीर्बादनि राव, आशीर्बादनि सोदोबफोरखौ बुंनानै उन्दु। दानाब्ला जोङो थामथि गोरोन्थियाव थांदोनि, जेरावहाय जोङो उन्दुनायनि सिगाङाव खालामो, बेनो जाहैबाय रागा लानानै उन्दुलांनाय, क्रोध लेकर सो जाना। अनजाग्रा प्रियफोर, बे गोरोन्थिखौ जोङो गोबाङैनो गोरलै साननानै लायो, नाथाय बिनि फिथाइया गोबां गिथावना जायो। सानसे मानि समनि गेजेराव गोबां जाथायफोरा जानानै थाङो। सोरबाया नोंथांखौ माबा मोनसे बुंबाय, जानो हागौ सोरबाया नोंथांखौ अपमान ठाट्टा होबाय, सोरबाया नोंनि मावख्रुबनायखौ सनमान होआखै, सोरबाया जानांगौ नोंनि गोसोखौ सिफायबाय। बेबायदि बुंजानानैबो जानो हागौ नोंथाङा रावखौबो जेबो बुङाखसै, नाथाय नोंथाङा जानो हागौ गोसोआवसो लाबाय। जेब्ला जों मोनानि समाव बिसनायाव थाङो, अब्लाना जोंनि मोदोमा जिरायो, नाथाय जोंनि गोसोआ जिरायाखै एबा जोंनि गोसोआ जिराया। बै सानाव जानाय जाथायफोरा, बै बुंजानायफोरा जोंनि गोसोआव गिदिंफैबाय थायो, जोंनि साननाय हनायाव सफैबाय थायो। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गोरोन्थिया बेयावहायनो जागायजेनो। इसोरनि गोथार बोसोन इफिसुस 4:22 सिरिया ओरैहाय बुङो, नोंसोरो राग जोंब्ला रागजों गाव गावखौ फाबाव दाखोख्लै आरो रागा सानसेमानि दाथांथों। अनजाग्रा प्रियफोर, गोसो होगोन, जोंनि राग जोंनाया सान हाबनायजों लोगोसे जोबनो नांगौ, बेखौसो जोंखौ फोरोंदों। डेट मिन्स उन्दुनायनि सिगाङावनो जोंनि जि रागा दङ, बे रागाया जोबनो नांगौ आरो जोंनि हृदय, जोंनि गोसोआ साफा जानांगौ, साखोन सिखोन जानांगौ। जेब्ला जोङो रागाखौ लानानै उन्दुयो, अब्लाना जोङो साननायखौल' लानानै उन्दुदों बे नङा, अब्लाना जोङो सैताननि थाखाय मोनसे दरजाखौ खेवनानै होनाय जायो। जेराव गोखाया थाज्लायो, बेयाव गोजोननाया थानो हाया एबा सान्तिया थाया, आरो जेराव गोजोननाय एबा सान्तिया थाया, बेयाव बोरा थावरिनानै थाबाय थानो हाया। आरो जोङो निमाहा होआलाबानो रागाजों उन्दुयोब्ला, अब्लाना जोंनि आरजआबो लोरबां जालाङो। बेनिखायनो बे बिसयाव इसोरनि गोथार बोसोन मार्कुसनि 10:25 सिरिया ओरैहाय बुङो, जेब्ला आरज खालामनो गसङो, अब्ला नोंसोरहा सोरनिबा सायाव माबाफोर जेंना साननाय दंब्ला नोंसोरो बिनो निमाहा हो, अब्लानो सोरगोआव थानाय नोंनि बिफायाबो नोंसोरनि गोरोन्थिखौ निमाहा होगोन। अनजाग्रा प्रियफोर, निमाहा होनाय आरो आरजआ आलादा आलादा नङा। जुदि जों सोरखौबा निमाहा होआलाफानो जुदि आरज खालामदोंब्ला, बै आरज खालामनाया आधुरा आरज खालामनाय। जानो हागौ जों आरजआव खुगाजों गोबां सोदोबफोर, गोबां रावफोरखौ बुंदों, नाथाय गोसो इसिंनिफ्राय गोसो इसिङाव जोंहा बन्ध जानानै दं। आरो अनजाग्रा प्रियफोर, गोसोआव लाखिगोन, बन्ध जानानै थानाय गोसोआव, फांथे जानाय गोसोआव आशिस एबा आशीर्बाद बोरा फैनाय नङा। जानो हागौ जों बैबायदि बेलायाव जोङो सानो आरो बुङो जे आंनि आरजनि फिननाया मानो फैयाखै होननानै बुङो। अनजाग्रा प्रियफोर, जानो हागौ नों आरो इसोरनि गेजेराव जोंनि बै जि रागा दङ, बै रागाया मोनसे गोरा बेरा जानानै दं, जाय बेरानि थाखाय जोङो आरजनि फिननाय मोनाखै एबा जों बोरखौ मोननो हायाखै। अनजाग्रा नायगिरि प्रियफोर, रागाया मोनसे बेगर, जुदि जों बेखौ हरसेमानि गावनि सिङाव दोनोब्ला, अब्लाना बियो फुंसिम रोदा सुरो एबा रोदा हरो, आरो लासै लासै जोंनि आत्मिक बोलोआ लोरबां जालाङो। आरज खालामनायाव गोसो गैया गैया जालाङो एबा गोसो नाङा नाङा जालाङो। साननाय हनाय थांखिफोरा नेगेटिभ जालाङो। सोमोन्दोफोराव फारागथिफोरखौ नुनो मोनो एबा फारागथिफोर जायो। आरो बैबायदि बेलायाव बोरफोरा मानो थाबथाखो जों बुजिनोनो हाया एबा बुजिनो मोना जानानै थायो। अनजाग्रा प्रियफोर, बे मोनसे साजा नङा, बेयो मोनसे बुंफुरलु। इसोरनि रायजोआ बिखानिफ्राय जागायजेनो, आरो जेब्ला बिखा गोग्गो जायो, अब्लासो लामाया स्रां जायो। बेनिखायनो नायग्रा प्रिय नोंथांमोन, दिनै मोनसे थांखि खालामदो, रागा जोंनानै मालाबाबो उन्दुनो नाङा। उन्दुनायनि सिगाङावनो बुंदो जे, अ फोरबो, आं साफ्रोमखौबो निमाहा होयो, बेबायदि होननानै उन्दुदो आरो गावनि गोसोखौ साखोन सिखोन गोथार खालामदो। आरो गोथार गोसो जायोब्ला इसोरनि बोर, इसोरनि आशीर्बादा फैयो। अनजाग्रा प्रियफोर, दानाब्ला जोङो थांदोनि ब्रैथि, जेरावहाय जोङो उन्दुनायनि सिगाङाव खालामनाङा, बे जाहैबाय आत्मिक दावराव। अनजाग्रा नायगिरिफोर, प्रियफोर, मोजाङै खोनासंगोन, बे खामानिखौ पाप बायदिबो नुवा, आरो नोंहा रागाबो जोंनाय गैया, आरो माबा मोनसे गाज्रि सिन्तानिबो एबा गाज्रि सिन्तानिफ्रायबो फैया। बेनिखायनो बेखौ गोबां मानसिफ्रा पाप होननानै साना, नाथाय बियो जोंनि स्पिरिचुवेल लाइफखौ लासै लासैयै लोरबां खालामलाङो। बेनो जादों जों मोनाव उन्दुनो होननानै बिसनायाव थाङो, नाथाय आखायाव मबाइल थायो। जों मबाइलाव रिल्स नायो, निउस रादाबफोर नायो, एन्टारटेनमेन्टनि थाखाय नायो, आरो गुबुननि
बाथ्राफोरखौ जोङो नायो आरो संसारनि गोबां बाथ्राफोरखौ जोङो नायो आरो जों नायैनो बैबायदि थासारिजों जोङो उन्दुलाङो। मोनानि जि जोबथा खामानि मावनाय, बै जोबथा खामानि मावनाया जोंनि गोसो गोरबोसिम थाङो। जोंनि जोबथा नुथाय एबा जोंनि जोबथा साननाय एबा जोंनि जोबथायानो हरनि जोबथायानो जुदि संसारनिब्ला अब्ला जोंनि गोसोआबो संसारजों लोगोसे थांफागोन। बेनिखायनो गितफोरनि 46 नाम्बारनि जि सिरिया ओरैहाय बुङो, नोंसोरो दलद थादो आरो मिथिदो इसोरा आंनो होननानै, आङो संसारिफोरनि गेजेराव मान गोनां आरो आङो बुहुम मानियाव मान गोनां जागोन। जाग्रा प्रियफोर, नाथाय जों मा खालामगासिनो दं? जों दलद थानो रोङाखै, सिरि थानो रोङाखै। जों जोंनि गोसोआव सोगासिनोसो दङ। अनजाग्रा प्रियफोर, गोसो होगोन, जोङो सानसे मानिनि समाव संसारनिखौ सोगासिनो दं आरो जों जुदि मोनावबो संसारनिखौ जुदि सोनानै लायोब्ला अब्लाना इसोरा जोंजों माब्ला रायज्लायगोन? अब्लाना इसोरा जोंखौ माब्ला बुंनो खाबु मोनगोन? अनजाग्रा प्रियफोर, गोथार आत्माया दावराव दावसियाव रायज्लाया। गोथार आत्माया जोंजों लोगोसे सान्ति, गोजोन, निजोमनि समाव रायज्लायो। जों जुदि उन्दुनायनि सिगाङाव नांज्लाय खमज्लायनि भिडिअखौ नायोब्ला, जों जुदि नेगेटिभ रादाबफोरखौ खोनासङोब्ला, फरायोब्ला, नायोब्ला, गोनांथि गैयै मिनिग्लाबनाय मनरन्जन इन्टारटेनमेन्टआव जों जुदि गोदोलाङोब्ला एबा जों बेफोरखौ नायनानै गावखौ जुदि कम्पेयार खालामोब्ला, तुलना खालामोब्ला, अब्लाना जोंनि गोसोफोरा बिग्रायखाङो एबा उत्तेजित जाखाङो आरो उत्तेजित जानाय एबा बिग्रायखांनाय गोसोआ सान्तिखौ लाखिनो रोङा, सान्तिखौ दोनबाय थानो हाया। लासै लासै उन्दुनाया गैयै जालांगोन, गोसोफोरा उसाव बादाव जालांगोन, आरज खालामनायाव गोसो जनाय नङा एबा गोसो थानाय नङा। इसोरनि बोसोनखौ खोनासंनायनि उनावबो निजोमखौ मोननो हानाय नङा एबा निजोमखौ मोननाय नङा। आरो बैबायदि थासारियाव जों बुंनो हागौ जे गोदोनि बायदि, सिगांनि बायदि आंनि जिउआव आत्मिक थासारिया मानो गैलिया, आत्मिक जागरना आंनियाव मानो गैलिया होननानै सोंलु सोंनो हागौ। जानो हागौ नोंथाङा इसोरनि माथोखौ खोनासंनो थाखाय, इसोरनि रावखौ खोनासंनो थाखाय जायगाखौनो दोनाखसै एबा इसोरनो समखौनो होआखसै। अनजाग्रा प्रियफोर, मोनाया, हरा आत्मानि रिसेटनि समय। नाथाय जों जुदि गावखौनो मबाइल स्क्रिननि थाखाय गथायनानै होयोबा एबा इन्टारटेनमेन्टनि थाखाय एबा बै मबाइलनि थाखाय गावखौ गथायोब्ला, अब्लाना आत्माया रिसेट जानो हाया। बै आत्मायाव इसोरनि जिफोरा फैनांगौमोन, जि बोरफोरा फैनांगौमोन, बै बोरफोरा हाबफैनो हाया। बेबायदि खामानि मावनाया बोरखौ गोख्रैनो हरखाबैनो हमथाया, नाथाय लासै लासैनो जोंखौ नस्थ' खालामो। लासै लासैनो इसोरनि बोरफोरखौ जोंनिफ्राय फोजोबनानै होयो, लासै लासैनो इसोरनि फैनाय बोरखौ हमथायो। बेनिखायनो अनजाग्रा प्रिय नोंथांमोन, दिनैनिफ्राय बे खामानिखौ मावदो जे उन्दुनायनि सिगाङाव 5 मिनिट, 10 मिनिट जोबथा जि जागोन, बै जोबथाया संसारनि दावरावजों नङा, इन्टारटेनमेन्टजों नङा, नाथाय इसोरनो बुंदो जोबथा सोदोबखौ जे अ फोरबो, आंनि गोसोआ सान्ति जाबाय, आंनि गोसोआ निजोम जाबाय आरो सिरि थानाय गोसोआव इसोरा बाथ्रा रायज्लायो आरो जेब्ला इसोरा बाथ्रा रायज्लायो अब्लाना बोरा फैयो। दा बेयावहाय हरनि जि जोबथा, बे जोबथाखौ इसोरनिफ्राय लादो, बबेबा मबाइल स्क्रिननिफ्राय नङा, बबेबा इन्टारटेनमेन्टनि गेजेरजों नङा। दानाब्ला जोबथा गोरोन्थि अनजाग्रा प्रियफोर जेरावहाय जोङो उन्दुनायनि सिगाङाव खालामो, बे जोबथा गोरोन्थियानो जाबाय इसोरनियाव भरसाखौ दोना लाफानो उन्दुलांनाय एबा इसोरनियाव फोथायनायखौ दोना लाबानो उन्दुनाय एबा सिन्ता खालामनानै उन्दुलांनाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नागिरि नोंथांमोन, गोसो होनानै खोनासंगोन। रागा जोंनानै उन्दुनायाबो गोबां गिथावना, खाटारनाक जायो। नेगेटिभ सोदोब बुंनायफोराबो गोबां गिथावना आरो बेनिख्रुइबो गिथावनासिनानो जाहैबाय सिन्ताखौ लानानै उन्दुनाय। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, बे गोरोन्थिखौ 90% ख्रिस्टियानफोरानो मिथिनानैब्लाबो एबा मिथियालाबानो गोरोन्थि खालामो। नंगौ, जोङो मोनाव उन्दुयो, नाथाय जोंनि गोसोफोरा खारलाबायो। गाबोन आंहा मा जागोन? आंहा जुदि फैसाया एबा राङा खम जायोब्ला, जुदि रिजाल्टआ गाज्रि फैयोब्ला, आंनि खामानिया जुदि गाज्रि जायोब्ला, बेबायदि थासारियाव एबा बेबायदि बेलायाव जों आरजखौथ' खालामो, नाथाय जोंनि सिन्ताखौ जोङो नागारनो रोङा आरो बेनो जोंनि गोरोन्थि। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन 1 पिटर 5:7 सिरिया ओरैहाय बुङो, नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो, मानोना बियो गासैखौबो बानस'यो। अनजाग्रा प्रियफोर, अब्ला दिनै जोङो मा खालामगासिनो दङ? जोङो बुङो आरजनि गेजेरजों, हे फोरबो, जोंहा बेबायदि समस्याफोर दङ, बेबायदि दङ, नाथाय आरज खालामनायनि 5 मिनिटनि उनावनो जोङो आखु बेफोर बाथ्राफोरखौनो सानफिनबाय थायो। जोङो सोदोबजों बुंदों नंगौ, नाथाय जोङो गोसो इसिंनिफ्राय बै गासैखौबो नागारनो रोङाखै। डेट मिन्स जोङो फोरबोनो होनो रोङाखै। अनजाग्रा प्रियफोर, जेराव सिन्ता थायो बेयाव आबुं फोथायनाय थाया आरो जेराव फोथायनाया आद्रा बेयाव बोरनि बोहैनायाबो आद्रा जागोन।
अनजाग्रा प्रियफोर जेब्ला जोङो सिन्ताजों उन्दुलांगोन बे सिन्ताजों उन्दुलांनाया जोंनि आत्मिक जिउखौ नस्थ' खालामो बे नङा जोंनि शरीरखौबो नस्थ' खालामगोन जोंनि मानसिक जिथु मेलेम साननाय हनाय दङ बेखौबो नस्थ' खालामगोन आरो जोंखौ लोरबां खालामगोन दा बेयावखायनो अनजाग्रा प्रियफोर उन्दुनायनि सिगाङाव जोङो कमप्लिट फोथायनायजों जोंनि सिन्ता जोंनि साननाय हनायखौ जों फोरबो जिसु ख्रिस्टनियाव दोननांगौ मानोना फोरबो जिसु ख्रिस्टआ जोंनि गासै सिन्ताफोरखौ बानस'नो थाखाय रेडि दंखायो अनजाग्रा प्रियफोर दा बेयावहाय उन्दुनायनि सिगाङावनो जों जेन बे गोरोन्थिखौ खालामा अनजाग्रा प्रियफोर जों जेन इसोरनियाव गारनानै होयो जोंनि गासै सिन्ताफोरखौ अनजाग्रा प्रियफोर मिजिंथिदों दिनैनि बे भिडिअ'आ नोंथांनि थाखाय मोनसे गोबां इनफरमेसन एबा इनफरमेटिभ भिडिअ जादों होननानै नोंथांमोना जानो हागौ गोबां समाव बेफोर बाथ्राफोरखौ हयथ' बे लामाजों सानफेराखैमोन सिन्ता खालामाखैमोन दा बेयावहाय उन्दुनायनि सिगाङाव बे मोनबा खामानिखौ माब्लाबाबो दामाव जेराव जों जुदि बे खामानिखौ मावबाय थायोब्ला जोंनि थाखाय बोरा थाद'गोन बोरा जोंनियाव फैनाय नङा आरो जोंनि जिउआव गोबां खहाफोरा सफैगोन दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो आंनो कमेन्टआव खोन्थादो आरो लोगोसे नोंथांनि गोसोआव बे बाथ्राफोरा खोथा बुंदोंब्ला बे भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामगोन प्रेज द लर्ड जय मसीह थेंक इउ